मबाइलाव स्मार्ट जाजोब्बाय गाइस जोंना बिमाया ओंखाम लाबोआखैनो जोंनि थाखाय नै ओंखाम जागासिनो लोगोफोर अनलाजों मामलाय मोदुमफुल बिलाइजों आलुजों ओरैबायदि एभरिवान वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना जासिहरबाय नै दिनै माइ गायनो फैलायबाय ओरैबायदि दिनै बोथोरा बिराद मोजां अखा एसे एसे फ्रि फ्रि हानायजों माने बिराद मोजां जादों दा साननैसो बिराद सान्दुं दुंबाय थादों थेवबाबो माने दिनै अखा बिराद हानायखाय माने हाजिराबो लादों हाजिराबो मोनदों स' नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा थ'दो लोगोखौबो लाबोदों आङो नै लोगोआ सोयोहाय हैनाय जाखाबाय माने माइ गायगासिनो ना दा साननैसो बिराद गोसोम जाबाय माने बेरायनोबो हाया मानोबो हाया जागासिनो माने जंगल मंगल गोजा नै समफंनि जायगाया गाइस बिराद थफ्ला थफ्लि फैदो फैबाय थादो गस्ला सोलायबाय आरोना मानोना आखाइ गोलाव गैयाना सात आखाइ गोलाव गैयैखाय बेखौनो गाननांगौ गोनां जाबाय नैबेनो होबाय आलासिनो आय गाब्रलाय लांसिगोनहाय दिनैबा हले दैयाव खोलैसिगौमोन नैबेखौनो गाननांगौ गोनां जाबाय आरो बेयो बिराद एसे मोजां आरोना आखाइ गोलाव नालाय जेरावबो सान्दुं गोसाफोराव गाननानै बेरायनो मोजां जायोमोन आरो जोबोद मोजां आरो सुबानो बिराद क्लिन जायो आरो नै ना बोरायानो जायाखै दाबो नै दैखौ बारनांगौ बेखौ बारनानैसो बैयाव आरो दाखालिनि गायनाय जायगायावनो एसे दंबावो बेखौ गायहैनो नागिरदों गाइस बिराद गोथौ नै बियो एसे स्रां नै बिसोर नों गोथौबानो जाबाय नै लोगोफोर नै गायगासिनो जोंहा नै गायगासिनो जोंहा ओरैबायदि दिनैनिया अयथासार गाज्रिथार आरोना नै माबायदि नै इदियावनो माने गायलाबायनानै जारला जाबायहाय नै जोंहा बैनिफ्राय बैसिम गायबाय ओमफ्राय दाख्लैनि गायनायनो माथो गोसोम जाहांबायानो ना दाख्लै गायनाया गोसोम जाबाय गोरानबाबो आराम जायो ओं मोजाङानो जादों सेरेब लाबोआखै नामा आया फन हरना बिहरनायदोंमोन नाम्बारानो गैया जोंनावबो थाबाय माबानावनो हिनजावफोरा दंखायो बेखौ फोजोबनानै बे खोथिया जिमान दङ बे खोथिया थानायखौ फोजोबसिगोन फोजोबनानै डाइरेक्ट खोथिया फुहैसिगोन जोङो बेखौथ' नै सानैखौबो नै आराम दों दा केमेराखौनो नायनो हालाया मेगनानो मोदैनि जालायदांना दाख्लैयो इदिट खालामनायाव मानोना दाख्लैबो माइ गायनायनि इदिट लाखांबायमोन नालाय नै हाजिराफोरा नै इथिं साफायनांगौ ओरैबो नै हाजिरा दिनै मोननायखाय माइयाबो एसे गायनो हादों इन्टारेस्टबो नांदों आरो एसे हायाबो गोरानखायसो माबादों मा होनो गोरानबाबो एसे हाबावदों सोरबा गायनो फैगोनबा कमेन्टआव खोन्थाहर आं लायगोन गाइस नोंथांमोना गायनो फैनोबा केमेरामेनानो मामाया माबा आखायानो ओरैबायदि थोर माने नायनो इन्टारेस्ट जानाय नंला नोंथांमोना नै इथिंजा एसे इदि लानांगौ जि लोहो सेरेब जुमाय लोंग्रा नालाय मामाया जोंहाना आखायानो लोहो मावो माने मेगनासो साग्लुंजोबसिगोन ओरै नायग्राफ्रा गायखांबाय
दा खोथियाखौ फुहैसिगोन नै गाइस नै बेयाव गायनो मोनबा एसे मोजां जागौमोन थेवबाबो नाथाय गैलाना खोथियायानो दा खोथिया फुहैनानै लासिगोन गाबोनसो गायसिगोन आरो मानसि बुरजाखाय माने दिनै एसे ग्लाब ग्लाब गायनो हादोंमोन दाख्लैथ' जों नैबेखौ साननै लादों गाइस नुदोंना बेखौ साननै लादों भिडिअ ब्लग सिगां आं होखांखाबाय नैबेखौ गायनाया नै एसे मोजां जाबाय सोमखोर जालांजोब्बाय सोमखोर मिथिंगा जाजोब्बाय नै गाइस बैथन सोमजोब्बाय बेयो बेलेगनि आरोना नै लोगोफोर स' जोङो खोथिया फुनो थांसै थ'दो जोंजों लोगोसे माइ गायखांनानै गय जाबाय नै गया एक्टिं रायो गयफोरा नै आलि गोरलै गानानै रायजाथो एसे मालिक बाबुजो मामासो आरो जोंहानि मामा ओइनै रायजाहर ओइनै मोजां जागोन मानो जाया जानो नै बिराद स्र' मोजां खोथियाफोराबो जखानिखा खोथियाया गायनोबो जखानिथारना इसा गेजेराव गोथौ एसे गाइस जोंहा नैबेखौ दैजोंसो लोंनांगोन साहा गैया नालाय जोंना दैजोंसो जानांगोन नै मा मेथाइ बिलाय बियो माबायदि मा गोदैथार भेरि सुइट बरिया होमबा लोगोफोर नै फुखांबाय एसे नैबेनिफ्राय ओरै खावसे हा नै लोगोफोर दे एसे बुस्रो देखायदो मामा एसे बुस्रो स्रायनो नै खोथिया फुखांबाय एबार ओंखाम जानोसै जोङो हा जोंनि थाखाय लाबोआखै नों हारसिंनि थाखायसो गाइस जोंना बिमाया ओंखाम लाबोआखैनो जोंनि थाखाय आइया ओंखाम लाबोआखैनो बिनि थाखाय जोङो माने एसे फुनानै ओमफ्राय थांनोसै आरो थाबनो थांनांसिगोन ओंखामाथ' बिराद उखैखाबाय उखैगोना उखैयाखै नोङो उखैबाय ओंखाम उखैबाय बिराद मबाइलावसो बारस'जोब्बाय जिरायनानैनो मोजां नुदों माथो दे आंखौ लाखादो गसंनानै गरम गाइस दसे जिरायथ'नोसै जोङो फैदो नङाबा भिडिअआ फुंजाथारगोन जाबाय दा जाबाय फैदो
Tapi malah kayak mau kasih sih tadi ya. Ini sampai. नै ओंखाम जागासिनो लोगोफोर नै ओंखाम जागासिनो जोंहाना आइया ओंखामखौनो लाबोदियासैना बिनि थाखायनो नै जोङो भाजिल' जासिगोन आरो नै बेखौ अनला ओंख्रि नै अनलाजों मामोनलाय मोदोमफुल बिलाइजों आलुजों ओरैबायदि गोथाव संदो नै हाबो होलायलायथारदो नै गाइस जोङो बेखौ सुरु खालामबावासो माने बिराद सान्दुं गोसा जाबाय नै फुनो हाला ओंखामबो उखैबाय जिरायबाय नै आनारस लेमनानै होनोसै हाजिराफोरनो नै आं दसे जिरायथ'बाय नै दा आनारस जानो नेगासिनो दे होनगासिनो नै डेन्जार मोनानि बाबा इयो बिराद डेन्जारथार बुनायाव दं गाइस खोथिया फुखांबाय जोङो फुखांबाय माने फुखाङाखै जों आइमोना फुगासिनो दा जोङो खामानि मावनो थांसिगोन आरोना एसे ओंखाम संनाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ मानोना आङो सिगांनि ब्लगावनो खोन्थाखाबाय जे बे थाबनो थांनांगोन होननानै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव बाय